बे जोबोद निन्दा होथावथाव मानो होनबा बिदि आक्रमण खालामलायनाय जानो नाङा आरो बे मोनसे फ्रास्ट्रेसननि साइन जेनगोनखौ मिथिनानै मोनसे फ्रास्ट्रेसन जादों थेवबो इउपिपिएलनि गासै मावथिफोरखौ आङो खावलायगोन जे खुनु धरनै जों गरम जानो नाङा उत्तेजना जानो नाङा आरो आयेनखौ गावनि खामानिखौ मावनो हो पुलिस आरो डिस्ट्रिक्ट जिल्ला एडमिनिस्ट्रेसना बिनि सायाव बेबस्था लागोन आं बेखौबो नारसिनो बे जोबोद निन्दा होथावथाव मानो होनबा बिदि आक्रमण खालामलायनाय जानो नाङा आरो बे मोनसे फ्रास्ट्रेसननि साइन जेनगोनखौ मिथिनानै मोनसे फ्रास्ट्रेसन जादों थेवबो इउपिपिएलनि गासै मावथिफोरखौ आङो खावलायगोन जे खुनु धरनै जों गरम जानो नाङा उत्तेजना जानो नाङा आरो आयेनखौ गावनि खामानिखौ मावनो हो पुलिस आरो डिस्ट्रिक्ट जिल्ला एडमिनिस्ट्रेसना बिनि सायाव बेबस्था लागोन आं बेखौबो नारसिनो बे जोबोद निन्दा होथावथाव मानो होनबा बिदि आक्रमण खालामलायनाय जानो नाङा आरो बे मोनसे फ्रास्ट्रेसननि साइन जेनगोनखौ मिथिनानै मोनसे फ्रास्ट्रेसन जादों थेवबो इउपिपिएलनि गासै मावथिफोरखौ आङो खावलायगोन जे खुनु धरनै जों गरम जानो नाङा उत्तेजना जानो नाङा आरो आयेनखौ गावनि खामानिखौ मावनो हो पुलिस आरो डिस्ट्रिक्ट जिल्ला एडमिनिस्ट्रेसना बिनि सायाव बेबस्था लागोन आं बेखौबो नारसिनो बे जोबोद निन्दा होथावथाव मानो होनबा बिदि आक्रमण खालामलायनाय जानो नाङा आरो बे मोनसे फ्रास्ट्रेसननि साइन जेनगोनखौ मिथिनानै मोनसे फ्रास्ट्रेसन जादों थेवबो इउपिपिएलनि गासै मावथिफोरखौ आङो खावलायगोन जे खुनु धरनै जों गरम जानो नाङा उत्तेजना जानो नाङा आरो आयेनखौ गावनि खामानिखौ मावनो हो पुलिस आरो डिस्ट्रिक्ट जिल्ला एडमिनिस्ट्रेसना बिनि सायाव